खालाम लोगोसे बेल आइकनखौ बुनानै हो आंनि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगाङै मोननो। आंनि सासे साबस्क्राइबार बिथाङा आंखौ कमेन्ट बक्सआव लिरहरदोंमोन दाख्लै जेन इउटुबनि गोदान चेनेल खुलिदों आरो गोदान चेनेल खुलिदोंबा बिथाङा बुंदों इउटुबनि साबस्क्राइबारनि अनजिमाखौ माने हाइड खालामना दोननो हायो आरो बेखौ बिथाङा आंखौ भिडिअ बानायना होनो थाखाय खावलायदोंमोन। बेनिखायनो दिनै आं बे भिडिअखौ बानायबाय। नोंथाङा जुदि गोदान इउटुबार अब्ला नोंथांनि थाखाय गोनांथि बियो नोंथाङा जेन इउटुबनि साबस्क्राइबारनि अनजिमाखौ माबायदि हाइड एबा खोमाना दोननो हायो। नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनांगोन। लोगोसे नोंथांमोननि खामानियाव फैगोन नोंथां जुदि नोंथाङा गोदान इउटुबार अब्ला नोंथाङा गोबां खामानि फैगोन स' नोंथाङा भिडिअखौ नायना ला आरो जोबजासे नायबानो जाबाय भिडिअखौ। आरो आसा खालामदों आं भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनगोन। लोगोसे मोजां मोनबा खेबसे लाइक खालामना हो। नोंथांमोननि मोनफा मोनफा लाइकआनो आंखौ भिडिअ बानायनो गोसो गुदुं खालामो। थ' होमबा भिडिअखौ स्टार्टिं खालामनि जागायजेननोसैबा अब्ला नेयालासिनो जोंनिया भिडिअखौ जागायजेननोसै। स' लेट्स गो एन्ड स्टार्ट। अब्ला जों बांद्राय गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायजेननोसै आरो नोंथांमोना आंनि कारनि लेखा लेखा थांबानो जाबाय। आं कारखौ जेराव थुयो सिनखौ आरो नोंथाङा बेबायदि आंनि लेखा लेखा थांबानो जाबाय। गासैबो सेटिंसखौ खालामनायनि उनाव नोंथाङा 10 मिनिटसो नेबानो जाबाय। मालाबा प्रसेसा थाबनो जाया, बेनिखायनो 10 मिनिटसो नेनो गोनां जायो आरो बेनि उनाव नोंथाङा नायबानो जाबाय नोंथांनि काउन्टार साबस्क्राइबनि अनजिमाया नुजायाखै। आरो आं आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनबाय आरो बे भिडिअआ गोदान इउटुबारनि थाखाय जोबोर गोनांथि। स' गोदान इउटुबारा साबस्क्राइबनि अनजिमाया खम थायो, बेनिखायनो बिथांमोना बेखौ खोमोरना दोननो हाबा बिथांमोननि टेलेन्ट एबा बुंनाय बाथ्रा एबा साबस्क्राइबनि अनजिमाखौ बुजिबोना। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो गोदान फैबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे आंनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ बयनिख्रुइबो थाबै एबा फार्स्ट मोननो थाखाय नोंथाङा खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होबानो जाबाय। बस'दिनि थाखाय एसेनोसै बा बाय बाय टाटा। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांखौ गुबुन मोनसे आयदाखौ लानानै। स' दिनैनि थाखाय बाय बाय।